आंबो जाबाय नै एनथाबखौ बरिया गोथाव जादोंना गोथाव जादों एनथाबा हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो नोंथांमोन साफ्रोम आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों मानोना नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आंनि नैबे चेनेला थाबैनो 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय बेनिखायनो आङो साफ्रोमबो साबस्क्राइबार आरो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोनखौ रोजा रोजा हामबाय होनदों मानोना नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आंनि चेनेला थाबनो 1K जाबाय आरो आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे सिम्पोल भिडिअ लाबोनो सानदों आरोना बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांदो बेनो जागोन माने फैबाय थानाय जि 28 आरो 29 मार्चआव आंनि बैनैनि हाबा दङ बे हाबानिनो लाहार फाहार खालामनाय आङो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांदो आरो जायफ्रा नायनानै भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामदों आरो दिनै आङो दायो नैबे समाव दिन्थिनो लादों आंजों लोगोसे दङ नैथिं आंनि मिसेसनि महरखौ एसे बेलेग नुदोंमोन जानो हागौ बै सानखालि बिथाङा फुल मेकआपआव दंमोन आरोना दिनै थारमाने मेकआपआव गैया आरो नै बिथाङा नै नायना लादो आरो बिमाया चेनेलाव माबाफोर बुंगोन नामा नायगिरिफोरखौ आंनि साबस्क्राइबार लोगोफोरनो माबाफोर गाहाम अनसायनाय बावहरगोन नामा जासिहरगोन नामा खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बे बर' फेमिलि ब्लगाव आं बेखौनो बुंनो हास्थायोदि मानो होनोब्ला जों एसे खम समनि गेजेरावनो होननांगोन आरो खम समनि गेजेरावनो जोङो 1K बिदि बारनायखौ जोङो मोनदों गोबाङा सापर्ट खालामदों थिग बिदिनो जोङो आवगायलांबाय थानाय सानावहाय दिनावहाय जोङो बिदिनो नोंथांमोननि सापर्ट अननाय जों मोनबाय थागोन होननानै मिजिंथिदों लोगोसेनो गोख्रैनो 2K खालामगोन होननानै मिजिंथिबाय बिसोरनो अब्ला आङो दायो जि हाबानि लाहार फाहार खालामनाय भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंहा नै बिथिं नै मा होनना बुङो एनथाब सावदों आरोना सानजारियाव एनथाब होनना बुङो दै खिन्थु गवालपारायाव मा बुङो बेखौ मिथिला सिथाव होनना बुङो ना मानि मानो सावदों बेखौ हाबानि नै दिनै प्रमिस रोङो ना प्रमिस नोङो एनथाब सावनो रोङो ना जोंहा नै बे खालिखौथ' दाखालि बावै थाखुमादोंमोनलै बिरादनो दिनै बावलाय मोनबाय ने एनथाब सावनो मोजां भिडिअ लानो खैथा सावखांखो दासिम खालि थाइबेसे सावखांखो दासो जात्रा मोनथाम बेसे बुरजा सावनो हागोन नोङो 1 घन्टायाव बेसेबां हागोन मिथिया जोंहा नैबे मा होनना बुङो जोंहा हाबा जागोन नालाय बेयाव गोथार जुलि जागोन बिनिनो माने बिथांमोना एनथाब सावदों आरोना एनथाब खिन्थु गवालपारायाव मा बुङो आं बेखौ मिथिला दे आं सानजारि रावाव बुंबाय एनथाब होनना बुङो जोंनियानो नै एनथाब सावग्राफोरा नायना लादो नै माने दानि सिख्लाफोराथ' बे खामानिखौ रोंखाया नंगौना नङा बेनिखायनो आरो सिख्लाफोरखौ नुवाबो बेनिखायनो मा होनना बुङो जिथुनाखि सिगांनि जोंहा मा होनना बुङो बिमाफोर बिसोरसो रोङो आरो बेफोरखौ सावनो नै सिख्लाफोराबो देनां बिमा जाबा रोंगोन रोंनायालाय न सिख्ला समावथ' बेफोरखौ मावा नालाय नै बिथिं सिबिंनि ना नारेंखलनि एनथाबा सिबिंनि नायना लादो नै जोंहा एनथाबा नै माबायदि बनायो बारा मोजां जायाखै सिबिंजों माजों होदो सिनि थिग दङ दे आङो दिन्थिबाय नै नोंथांमोननो
जोंहा नै बिथिं आंबो जानायसै आरो एन्थाबखौ मोनसे खालि सावनायखौ जानांगोन खालि सावनायखौ खालि सावनायखौ जानांगोन दे जादो मोजाङै जा जोंहा नै बिथिं आरो एन्थाब सावग्रा आरो जोंहा सासे फैबावबाय नै हायथु दा सावनायाव बाहागो लाथ'वाखै बियो दा साहा फुदुंना होदों आरो नै गोथाव जादोंलै एन्थाबा गोथाव जादों जोंहा नै बेयाव खामानि मावग्राफोरनो थाखाय बेदर संनो आरो ना बान्दा कबि आलु बेदर आरो नै ना नै आं संग्राखौ देखायथ'ला नोंथांमोननो बेनिफ्राय माने बे मा होनना बुङो दिनैनि बे खामानि मावनाय आरो बेदर संनाय एन्थाब सावनायफोरानो जाहैबाय जोंहा हाबा दङ आरो बेयाव मोनसेनो हाबा 28 तारिखआव हिन्जाव गोदान लायगोन बेनिफ्राय आरो 29 तारिखआव रिसेपसन जागोन बिनिनो माखासे बेयाव खामानि मावबाय थादों बे खामानि मावग्राफोरखौ जाहोनो थाखाय ओंखामबो रेडि खालामदों ओमफ्राय आरो नैथिं बेदर रेडि खालामदों आरो ना बेनिफ्राय एन्थाब सावग्राफोरा जोंहा नै बिथिं सावबाय थादों नै एन्थाब बिथिं आङो नोंथांमोननो दिन्थिबाय नै बिथिं नै एन्थाब सावग्राफोरानो सावबाय थादों आरो ना नै बिथांमोनानो एन्थाब सावग्राफोरा आंबो जाबाय एन्थाबखौ बिराद गोथाव मोनजादों आरो ना ओमफ्राय आरो बिदिनो आङो गुबुन नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन नायलांबानो जाबाय जोंहा नै बिथिं मा होनना बुङो खामानि मावबाय थादों जोंहा मा होनना बुङो बेयो हाबानि मा होनना बुङो डाइनिं हल जागोन ओंखाम जाग्रा जागोन नै बेखौ बनायबाय थादों आरो दायो नै बिथिंनो खामानि मावग्राफ्रा मावबाय थादों आरो नायग्राफ्रा नायदों थारमाने बिथांमोना डिरेक्सन होग्रा नायो बेयाव जायफोर जिरायनानै दङ बिथांमोना खामानिखौ डिरेक्सन होयो आरो न नै बिथिं नै जा नै बिथिं नै खामानि मावग्राफ्रा मावबाय थादों माने गेलागाव बग्रिबारिनि इउथ्सफोरा नै बिथांमोनानो आरो ना माने माखासे डेक'रेसननि खामानिखौ बिथांमोना मा होनना बुङो इउथआनो मावो मानो होनना बुङोब्ला गोबां मावथि दङ थारमाने आरो मण्डलियावनो गोबां बुस्थुआनो दंखाजोबो नालाय बिथांमोनानो मावो आरो नै नै बिथिं नै बेनिफ्राय दंबावोमोन गोबां जल' सेंग्राफोर दङ गामियाव खिन्थु माखासेया फैयाखै माखासेया गोबाङा फैबाय नै बिथिं नै तब्बु जा मा खबर तब्बु थिनायलाय मोजां मावनो रोङानोलाय मावो थिग दङ दे दा नै बिथिं नै लाजिदों बिथांमोना सेंग्राफोरा थारमाने भिडिअआव फैनो लाजियो लाजिदों जोंहा नै बिथिं नै मा होनना बुङो हाबानि संनाय खावनाय जायगाया नै बिथिं जागोन माने नै बिथिं जायगा बनायबाय थादों आरो ना बेनिफ्राय दायो बनफोरखौ रेडि खालामग्रोना लाबाय आङो बुंदों हाबाया जोंहा मा होनना बुङो 28-29आवसो जागोन बोथोरा माबायदि खालामगोन बेखौ मिथिला नैथिं नै बन डिपार्टमेन्टनिया नैथिं बन बोख्लायबाय थादों नै बेनिफ्राय नैबेयावबो डाइनिं जागोन जोंहा नैबेबो डाइनिं जागोन जाग्रा जिथुनाखि संनाय खावनाय नै बिथिं जागोन आरो ना आङो लामानिफ्रायनो दिन्थिबाय आं भितराव हाबैयासै आरो ना ओइ फैनाय थिगानो ना खबरा थिगानो ना जोंहा नैबे हाबाया नैबेयावनो जागोन नैबे लामानि साखाथियावनो हाबाया नै बिथिं थाबाय ओमफ्राय आरो नै बिथिं ओंखाम जाग्रा